जिनाहारि खालामनाय जाथाय जादोंमोन बेयाव गोबां आइजोफ्रा जिनाहारि खालामजादों होननानै जों खोनानो मोनो बे माखासे समनि सिगां जिहेतु माखासे इउटुबारफ्रा बेयाव फैनानै जिहेतु माखासे बायदि खोथा बुंफैदों दानि गभर्नमेन्टआ नायाखै दानि सरकारा नायाखै होननानै नोंथांमोना इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि जानानै बिनि सायाव मा बुंनो सानो? बिनि सायाव आं फिननो गोसो गैयामोन जुदि नोंथांमोना सोंबायब्ला आं फिननो सिगांदों। जोङो बिथांमोना साफा जारिमिनारि बेक्ति सोमावसारनायजों लोब्बा थानाय बिथांमोना साफा बेक्ति ना बिथांमोना इउपिपिएल ना बिथांमोना बिपिएफ ना बिथांमोना कंग्रेस ना गुबुन दा बिथांमोनखौ बेबायदि नोजोरजों नायनो नाङा। दा बिथां इउटुबारमोना मा बुंदों जाय बिथांमोना जिनाहारि जादोंमोन रेप जादों नङा होमबा बे बिथांमोनखौ ब्लार खालामालासै बिथांमोना फोसावना होदों। जुदि बेबायदि जिनाहारिखौ फोसावोबा ब्लार खालामनो गोनां जायो। दा आंथ' होनदों बिदिबो खालामनांगौ गैया आरो बिथांमोनाव बेबायदि रिपर्टबो लायनो नाङा। बिटिआर गभर्नमेन्ट बा बिटिआर सासनाव फैयैनि सिगांनो जोंनि पाटगाव दख'रा आनसलिकनि मावख'आव मानगोनां प्रमद बर' सार, मानगोनां लरेन इस्लारि सार आरो मानगोनां मनेस्वर दैमारि सार आरो आं जों सिरियासलि रायज्लायदों जे बिथांमोनखौ मा मुङै होनो बिथांमोननो मा मुं लानानै मुवाफोरखौ होनो। दा बिथांमोनखौ स्टेजाव लाबोनानै जोङो सनमान होनो हाया। मोनबा आंथ' बुंनो लुगैदों दावराय देख्रेबनि खोथाखौ नोंथाङा रायखांबाय बलेथे बिथांमोननो सिमाङाव सोबनायबाल' दख'ना राननानै हैनाया बे जुक्ति गैया। आरो दख'ना राननोबा नों उइलिंलि है आंबो हैनो हायो नोंथांमोनाबो है आरो बयबो है गोसो जानानैसो बिथांमोननो हैनांगौ होनांगौ। नाथाय जोङो लादों बिथांमोना माबा नङा माबा मोनसे मुवाखौ होथारसिगोन। बिथांमोननि गासिबो डकुमेन्टस बेखौ बुंनो थाङोब्ला सारमोननि बिथोनाव सारमोननि थिननायाव आंनो लायजोब्बाय आरो बिथांमोननो बावैसो उनावनो माबा नङा माबा मोनसे बिनिमय माबा मोनसे अनथोबखौ बिथांमोननो हरनाय जासिगोन। नाथाय जोङो बेबायदि होननानै बिथांमोनखौ मिडियानि सिगां थांनानै मिडिया लिंलांनानै खोथा बुङाखै। जोङो बिथांमोनखौ मा रोखोम नायनांगौ मानगोनां प्रमद बर' सारा मानगोनां लरेन्स इस्लारि सार मोना नोजोर होगासिनो दं। मानो होदों बिथांमोना बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ दहाय होनानै एबसु खालामनानै फैनाय साफा दैदेनगिरि बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिया जेरै बड'फाया सानदों बेबायदि नोजोरजोंनो बिथांमोना खामानिखौ मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। दिनैहाय साफ्रोमबो बुजिजोबाखैमोन जे प्रमद बर'आ मारा सालायगोन माबागोन कुइसन जाबाय थादोंमोन। दिनैहाय मा बिथांनि सासनाव बिराद मोजां सासनखौ नुबाय। जोंनि एगेन्स्ट अपोजिसनाव थानाय बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरा बिएसइनि गोबां दैदेनगिरिफोरा जोंनि दोलोआव हाबफैबाय। बाहायबो दं जोंनि गेजेराव दा आंनि जेनोखि भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोरबा माबा जानाय बिथां बिएसइनि माने गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा आंजों दंफैसै। दा सान्थि फैनायखायसो बयबो फैदोंना मोजां सासन खालामनायखायसो बयबो फैदोंना। जुदि मोजां सासन खालामदोंमोन बा बारग' मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांजोंनो थागौमोन ना मानो फैखो। दिनै बिथांनि सासना मोजां जायाखै ओंखायनो दिनैहाय जेराव सान्थि दं बाहाय फैखागोनखा।